BTCनि दारिमिन आरो फालांगि इन्डास्ट्रिज एन्ड कमार्स डिपार्टमेन्ट बिफाना BTCनि माखासे फालांगियारि गौथुमफोरजों मोनसे सावरायनाय हाबाफारि लानायजों लोगोसे बड'लेण्ड ट्रेड एन्ड इन्डास्ट्रियेल डेभेलपमेन्ट कर्प'रेसन लिमिटेडनि इनभेस्टमेन्ट एन्ड स्टार्टआप फेसिलिटेशन डेस्क बेखेवनाय हाबाफारि बानजायदों। नंगौ, BTR सरकारा आसामनि बाहेरायाव थानानै खामानि मावग्राफोरखौ गावनि जायगायावनो थानानै खामानि मावना थानो हानाय राहा खालामनाय थांखिजों माखासे इन्डास्ट्रिफोर गायसननो थाखाय दिनै BTRनि इन्डास्ट्रि डिपार्टमेन्टआ इनभेस्टमेन्ट एन्ड स्टार्टआप फेसिलिटेशन डेस्क लन्च खालामो। हाबाफारियाव BTCनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा बिफाननि मावफुं सोद्रोमा रेवरेवा नार्जारिनि हेफाजाबै बेखेवनानै होयो। बे हाबाफारियाव BTRनि मोनब्रै जिल्लानि दारिमिन आरो फालांगि बिफाननि सोद्रोमाफ्राबो बाहागो लायो। दिनै बे प्रग्रामा जोंनि थांनाय BTC मिटिङाव एजुकेटिभ डिसिसन लानाय बादियै प्रत्येक डिपार्टमेन्टआ गावबागाव डिपार्टमेन्टनि गासै एमप्लयिसफोरखौ लानानै कनफारेन्स खुंनांगौ आरो बे मथे जों गिबि खेबनि थाखाय इन्डास्ट्रि एन्ड कमार्स डिपार्टमेन्टआ बे कनफारेन्सखौ खुंदों। बाहाय जोंनि जिल्लानि गासिबो जेनेरेल मेनेजारफोर गासिबो एमप्लयिसफोर दं। 4 ग्रेडनि बादै गासैबो दंजोबो। जों बेवहाय इन्डास्ट्रिनि सोमोन्दै सावरायगोन, भबिष्यतआव जों बोरै इन्डास्ट्रि खालामलांनो हायो बेखौ सावरायगोन आरो मेनलि दा एसे आगोल जोङो चिफ सार बुंनाय रोखोमै जोंनि गेजेराव जे इन्डास्ट्रियेलाइजेसन खालामनांगौ बेखौ मेसिभलि जों बोरै खालामलांनो हायो बेखौ नाजादों आरो दिनै मेलनि गेजेरजों बेबायदि डिसिसन लागोन आरो जों मिथिगौ जोंनि गेजेराव दिनैहाय सारा पृथिबियाव बुंनो थाङोब्ला मेनलि इन्डास्ट्रि डिपार्टमेन्टनि क्लाच बिनि आखाइ मुथायावनो जों सोलिनानै दं। जों माइ गायो, माइ गायनानै माइखौ जों गामियाव एफा एनै माइरं संनानै जायो, खिन्थु बिनि बादै बे माइरंखौ जों मा रोखोमै जों इन्डास्ट्रियेलाइजेसन खालामनानै बोरै मा खालामदों, सिथाव फिथा बायदिसिना बुहुद खालामदों। फर्टिफाइड राइस आरो ब्लेक राइस माबा राइस फरेन कान्ट्रियाव जेसेबां हरै इन्डास्ट्रियेलाइजेसन खालामदों बिदि आरो मैगं गायदों, आबाद गायदों। बे आबादाबो जेनेबा दिनैहाय जोङो बायदि रोखोमै इन्डास्ट्रियेलाइजेसन खालामनाय लोगोसे प्रसेसिं खालाम मैगंखौ बायदि रोखोमै खालामनानै जों फानहरदों, बेहायबो फैसा आर्निं खालामनो हादों आरो बिदिनो गोबां रोखोमै जोङो बेखौ खालामनो नाजादों। साहायानो होन बा राबारानो होन बायदि रोखोम खालामनो नाजादों आरो बेखौ जोङो दिनै BTCआव जे आगोल जे गैयामोन, मावनो हायाखैमोन, गोबां खारननि थाखाय मावनो हायाखै। एबार जों BTC सरकारा बे जिखौ नाजादों जाहाथे जोंनि गेजेराव जे जोंनि लेखा गोरों सेंग्रा सिख्लाफ्रा बाहेरायाव थांनानै गोदाव सोराव जाया। मानोना दिनै बिथांमोना बाहेरायाव थांनानै 10-15 हाजारनि साख्रि मावहैयो, जेराव जानो थाखायनो थोआ, थानो थाखायनो थोआ। खिन्थु जोंनि जायगायावनो जों जुदि इन्डास्ट्रि खालामनो हायोब्ला मोनसे इन्डास्ट्रियाव खमसे खम 1,000, 2,000, 3,000, 5,000सिमबो जों एमप्लयमेन्ट होनो हायो, साख्रि होनो हायो आरो बेवहायनो थांना थानायनि लामाखौ मोनगोन आरो गावनि न'आव जनानै थानानै गावनि न'खौ नायनो हागोन आरो गावनोबो इनकाम खालामनानै बिदियाव थांनानै थानो हागोन। आरो गोबां जेनेबा एन्टारप्रेनर्सफोर मावग्राफोर बिथांमोना गोसो मोदोम जिउ होनानै खामानि मावदों। गोदोफोर सरकारा सहाय होनो हायाखै, एबार सरकारा जों बिसोरखौ सहाय होनो नाजादों। मानोना बिथांमोनानो देशखौ लाखिनांगोन। सारा देशआव दिनै इन्डास्ट्रियेलाइजेसन सोलिदों, इन्डास्ट्रियेल रिभलिउसन जादों बै समाव। बेबो गासिबो जोंनि गेजेराव बै मानसिफोरनो खामायहोनो, मानसिफोरखौ फोथांना लाखिनो बे हिसाबै खालामदोंमोन। दा जोंबो भारतआवबो दानि जोंनि गाहाय मन्थ्रिफोर नरेन्द्र मदिया जेरखम नाजादों, जोंनि आसामनि मानगोनां चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्माया नाजादों, दिनै BTCआवबो जोंनि मानगोनां चिफ सार प्रमद बर'आ जेरखम नाजादों, बे रोखोमै जों नाजालांबाय थादों आरो जेराव जोंनि गासैबो जायगायाव इन्डास्ट्रि जायो, बे इन्डास्ट्रिफोर जोंनि हाजार मानसिफ्रा एमप्लयमेन्ट मोनगोन। एमप्लयमेन्टल' नङा, बेवहाय थांना थानायनि लामा मोनगोन आरो दिनै जेनेबा बेम्बु क्रेस बेरियार जों खालामनो नागिरदों। निस्सय बे खय मासनि गेजेराव जागोन। बेवहाय जायोब्ला खमसे खम 2,000सो मानसि एमप्लयमेन्ट मोनगोन आरो बिनि बादैबो औवा गायग्रा 5,000 मानसिया बेवहाय साख्रि मोनगोन, थांना थानायनि लामा मोनगोन आरो दा बेवहाय गोबां मोजां सुबिदा फैदों। बेखौ जोङो दिनै प्रमद बर' सारा नाजादों, जों चिफ सारा नाजादों। लोगोसे अमायाबो बिदिनो अमा फिनो हरबाय, मास मोनथामाव जों 1 मन 2 मन जायो, फानहरबाय आरो बिदिनो फिसा जाबाय फानहरबाय बिदि आरो गोबां माने जायगायावनो अमा फिसिनानै गोबां मानसिफ्रा एमप्लयमेन्ट मोनगोन आरो बिदिनो दिनै बे उद्देश्यआ बेनो जोंनि जेसेबां एमप्लयिसफोर दं बे एमप्लयिसखौ मटिभेट खालामनाय। मानोना गोबां एमप्लयिसआ मिन्थिया, गोदानै हाबनाय, ट्रेनिं मोनाखै मोजाङै, जाहाथे बे दिनै बे कनफारेन्सनि गेजेरजों बिथांमोना मोजाङै बुजिलाङो जे मेन थांनानै थानांगौ देशआव बा जोंनि गेजेराव मानसिफोरखौ फोथांनानै थानांगौ, मोजाङै दैदेननांगौ बे इन्डास्ट्रियेलाइजेसन बोरै खालामलांनो बेखौ जाहाथे जोंनि गासै एमप्लयिसफ्रा बुजियो, बेखौ रायज्लायनायनि गेजेरजों थांखि लादों। गोदान मावख'ना मोनसे स्टार्टआपनि मोनसे लन्च बेखेवदों। बेवहाय नोंथांमोना गासिबो इन्डास्ट्रिया मा खालामनो नागिरदों बे जिनिसखौ मिन्थिगोन आरो गोजोनथाव खौरां,
बाजाज बाइक सालायनो मोजां मोनग्राफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। दावहारु अट' एजेन्सिया बाजाज बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनो होगासिनो दं इन्डिपेन्डेन्ट डेनि थाखाय ल' डाउन पेमेन्ट आरो इजि एक्सचेन्ज अफार। 1 आगस्तनिफ्राय 15 आगस्तसिम होगासिनो दं क'क्राझार दावहारु अट' एजेन्सिया आरो क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय काराइगाव, दतमा आरो बडगावआवबो 3 आगस्टआव फेस्टिभ आउटलेट गोदानै बेखेवनो थांगासिनो दावहारु अट' एजेन्सि बे गोदानै बेखेवनाय ब्रान्च श'रुमआवबो ल' डाउन पेमेन्ट आरो इजि एक्सचेन्ज अफार लानो हागोन। बाइक सालायनायाव हमनो थाखाय हेलमेट बेसेन लायालासे बाइगिरिया मोननो हागोन आरो सीट कभार्स बेनि अनगायैबो जाय फाइनान्स लागोन बिथाङा खम डाउन पेमेन्ट होनानै लानो हागोन। बायग्रा ग्राहक सुबुंफ्रा दावहारु अट' एजेन्सियाव बाजाज बाइकखौ बायनो सानोब्ला नैबे मबाइल नम्बर 8822018193 आरो 6000399187 आव थोंजों फोनांजाब खालामनो हागोन।